आरो फरायसा आफादा दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जोंनि जमदुवार खोन्दो एबा आनसलिक कमिटि बिनि सिङाव थानाय जोंनि बे खासियाबारि खोन्दोसाखौ जों दाफुंबाय जायखौ जों इउनिट होनना बुङो। दा बे हाबाफारि बादियै जोंनि बे ओनसोलनि गासैबो रायजो राजा मेलेमजिबि बिथांमोना फैनानै बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों गोबां जोंनि लाइमोनफोर एबा जोंनि खोन्दोसाखौ दायथ' लानो फैनाय एबा बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायखौ जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना खमावबाबो 32 जन दिनै बिबान लाफैबाय। जों गोसोखौ मोजां मोनदों आङो जाहाथे जोंनि लाइमोनफ्रा बे जोंनि थांखिखौ दासिमबो नागाराखै एबा जोंनि थांखि मुंख्लंफोरनि थांखि एबा जोंनि बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनाय बड'लेण्ड सोरजिनायखौ दासिमबो गोसो गोरबो होनानै बिथांमोना मावनो थाखाय दिनै ओंखारबोदों। आं बिथांमोनखौ जोबोद साबायखर बावहरो।